मा दुन्दिया होनायखौ खेबगौमोन आङो मानो होग्रोलाबायनांगौ दुन्दिया होनसेन मानो जायो हेल' लोगोफोर खुलुमबाय साइखं ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेनसे गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुद बरायना लाफानाय जालायबाय बेदर एवनायखौ दे थाब थाब बाजिनि हटेलाव बाजिया गोथाव गोथाव बेदर एवथारदों नै दे बेदरखौ माबोरै एवो थाब थाब गोथाव गोथाव एकदम आंबो एसे साखिनायगोन ना प्लेटाव बेसेबां लायो होनदोंमोनलाय 50 थाखा प्लेट ओमफ्राय बर्तमान आदाया गैथ'वा आदाया एसे बाहेरायाव दंहैथ'यो आदाया साख्रियाव दंहैथ'यो बैसागुआव सुटि मोननाय नङा खोमा आदाया माबा मावो इण्डियान आर्मि दा माने सुटि मोननाय नङा होनदां काश्मीरावसो दं आरोना आदाया जम्मु काश्मीराव दिंखिया भाजा सारायसेमोन खिनो ओंखाराब्ला जाबावगौमोन दुन्दिया गिदिर औ मानामुनि नै माथो खुदुनाजों माजों संगोन खुदुना आलु फ्राय एकदम दिखियाजुलि स्टेसनजों नांजाबनाय स्टेसननि ओरै पार्किं खाथियावनो ओमफ्राय बेवहाय दै थिंखि दङ बेसेबा गिदिर बे दै थिंखि खाथियावनो आरोना हटेला नैबे जाहैबाय दै थिंखि नैबे जाहैबाय गारि पार्किं नैबे दै थिंखि खाथियावनो नै हटेला दा माने बेदर एवगासिनो दङ आरोना बेदरा दङ अमा बेदर जारौ जाथावनो र' ओमफ्राय फ्रिजआव माबाफोर लोंग्राफोर दं नामाब्रा अ माथो खालिसो जेबो गैया खालिसो नै ओंखामा मोनबाय ओंखामा मोनबाय कारेन्टनिसो लाइनजों मोजां औ चाकनि सालाद बाव सालाद बेदर मानसियाबो नायनो एकदम दारुरखा ओमफ्राय बेदराबो जा समायनाखा नै आदाया फाग्ला जाखादों होनदोंमोन नामा खेबसे नुनायावनो आदाया माने बर्तमान गैथ'वा न'आव एकदम जम्मु काश्मीरावसो दंहैयो बैसागुआव सुटि मोननाय नङा खोमा आदाया सुटि मोनगोन ना मोना बैसागुआव सुटि गैया ना आदाया बैसागुआव मा दुन्दिया होनायखौ खेबगौमोन आङो मानो होग्रोलाबायनांगौ दुन्दिया होनसेन मानो जायो दुन्दिया होबाय नालाय मोदोमनायानो बेलेग जाबायना मोनथारसिगोनलै बारा गोबाव नांला दुन्दिया होबाय नालाय दुन्दिया होब्लाथ' आरो मोदोमनायानो अयथासार गोथाव जाखायो वाव यामि गाइस फरमिट अमा बेदर बादासिपुराव फैयोब्ला स्टेट बेंकआव फैयोब्ला नोंथांमोना बोथिसे टेब्रे जाना थांनो हागोन आरोना बेवहायनो दामाबो बारा नंखाया बेसेमोनलाय दामा बेदरजों हा बेदरजों 120 बेदरजोंहाय 120 मिरामिसाव 80 थाखा ना मिरामिसाव 60 थाखाल' नै 60 थाखा मिरामिस बेनिफ्राय नाजों 100 अमा बेदरजों 120 नाजों 100 मिरामिसाव 60 थाखाल' फै बयबो जाफैलायदो गुबुन हारिना गुबुन जाथिनाव जायोब्ला गुबुन हारियासो देरो ओंखायनो गावनि बर'फोरनावनो जानांगौ थावब्लाबो थावाब्लाबो बर'नावनो जानांगौ मैगंफोरखौबो बर'नावनो बायनांगौ गुबुन हारिफोरनाव बायोब्ला गुबुन हारिफ्रासो गिदिर जायो देरो मा नाम मोनलाय हटेलनि नामा जि दैमारि हटेलनि नामा जाहैबाय जि दैमारि आरोना लोगोफोर बयबो फै गोथाव जाफै रायजो आइ आफा बिदा फंबाय बिनानाव नोंथांमोन बयखौबो लैहोर लैहोर फैनानै नैबे जि दैमारि हटेलाव जाफैनो थाखाय खावलायहरनाय बेवहाय मोनजागोन नोंथांमोना अमा बेदर ना अमा बेदरजों जायोब्ला नोंथांमोना मोनजागोन मात्र 120 थाखायावनो आरो नोंथांमोना जायोब्ला नाजों जायोब्ला मोनजागोन 100 थाखायाव आरो मिरामिस जायोब्ला नोंथांमोना मोनजागोन 60 थाखायावनो 60 थाखाल' फै रायजोफोर बयबो लैहोर लैहोर फैनानै जाफैब्लानो जाबाय बे जि दैमारि हटेलावहाय
अच्छा बिदिब्ला लोगोफोर दिनैनि ब्लगखौबो बारा गोलाव खालामला बेखिनियानोमोन दिनैनि ब्लगा जायफ्रा मोजां मोनदों मोनसे लाइक होब्लानो जाबाय चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना लानो हागोन चेनेलखौ आरो फेसबुकाव नायदोंब्ला फेसबुकखौबो फल' खालामना लानो हागोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि